하탄하고 하나네 아르 정이 보러 할고 정고 마이난고 아르 정고 강나고 하나네 정 이시로 알아 사람 정 포르 보니드나 Hey video clip shot dekhasin sinari tu hol amar Bongshigaon primary ontorgotor BJP bor homortok belakor power tota BJP bor power azir homoyot BJP bor jekini dehuaise itu sai pelai aro hey video clips tu sai pelai rai sokol apnaloke nichoi bujibole paise je aguntuk PTC nirbachonot BJP dole সরকার বনোৱাটো কাঠাং নিশ্চিত আজিৰ সময়ত ক'ব লগা এটা কথাটো হ'ল য'ত যায় তাতে মানে BJPৰ গুণগান শুনিবলৈ আপোনালোকে নিশ্চয় ভাব কাৰণ আজি UPPLত তথা BJPত মানুহ নাই তেখেতসকলে যিমানখিনি ৰাইজসকলক অত্যাচাৰ কৰিছে এইটো ৰাইজসকলে আৰু সহ্য নকৰিব সেইকাৰণে দলে বলে সকলো ব্যক্তিয়ে BJPত যোগদান হৈ আছে আৰু আহিছে সমৰ্থন কৰিছে এইটো সিধা কথা दा बेखौ लानानैनो दिनैनि भिडिअ' बिथं भाबै नोंथांमोनजों सावरायगोन So hello everyone once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ' नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं थ' दिनै जायफोर सिनारिखौ दिनैनि बे बंशिगाव प्राइमारियाव जानाय ब्लेसिंस रेलियाव नुदों नोंथांमोना निश्चय बुजिनो मोनदों मोनसे प्राइमारियावनो बेफोरबादि रायजो राजा ओंखारनांगौब्ला आरो बेवहाय नखरसेनिफ्राय BJP समर्थक हिसाबै BJP सापर्टार हिसाबै साफ्रोमबो सौहैजोबवाखै सोरबा नखराव सासे सानैब्लाबो थालांदों नाथाय बिथांमोनाबो जुदि सौहैजोबनांगौब्ला बे जायगायानो थोनाय नङामोन दा बेवहायथ' नखरखौ गारनानै थांजोबनो हाया माखासे नखर नेनांगौ जायो दा रियेल बाथ्राया बे दा बिथांमोनाबो जे भटखौ होगोन बा भट कास्टिंआ बिसिनि थाखायबो जायो आरो बिसोर होनांगौब्ला बेवहाय UPPL आरो BJPआ मा रुजुजानो प्राइमारि मोनसेनि BJP दोलोखौ सापर्ट होग्रा प्राइमारि मोनसेनि मददगिरि बिथांमोनजोंनो समान मोनसे कन्स्टिटुएन्सियाव मालाबाबो BJP आरो UPPL दोलोआ मोननो हानाय नङा बेसेबां प्राइमारि मोनसेनि समान भटखौनो मोननो हानाय नङा जाबादि दिनैनि समाव प्राइमारियाव बंशिगाव प्राइमारियाव नुनो मोननाय ब्लेसिंस रेली लोगोसे दावलिगुरि प्राइमारियाव नुनो मोननाय ब्लेसिंस रेली बेवहाय नोंथांमोना माबादि मानसि नुदों माबादि दोहौ नुदों बावहाय मोनसे खोथाया रोखाखा बंशिगाव प्राइमारिनि सुबुंफ्रा बै दावलिगुरि प्राइमारियाव थांना मदद होयाखै बाव ओंखारफाहैयाखै बंशिगावना बंशिगाव बेयावनो बिराद गोगोम बुरजाखा आरो दावलिगुरिना दावलिगुरि बुरजा दा बेखायनो रायजो राजाफोर नोंथांमोनाबो गासिबो
रोंखा राखा गियानि गुनि आरो ससियेल मिडियायाव नांथाब हिसाबै ग्राउन्ड रिपर्ट प्रग्रेसिभ रिपर्टखौ नाय आरो बुजि सान बेनिफ्राय भटखौ नोंथांमोना होबानो जाबाय मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ